आं बेखौनो बुंनो सानो जोंनि बर' बिमा माहारिनि गासैबो गाज्रि जाबाय थानाय बिथांमोनखौ आं खावलायहरनो सानो बिथांमोना गावनि गथ'खौ साननाय गैया नामा बा गावनि गथ'जों लोगोसे गावनि हौवाखौ साननाय गैया नामा गावनि हौवाया सानसे बानलु संख्रिनि थाखाय नांलाय खमलाय जालायदों बेयाव हौवाखौ गारनानै गुबुन हौवाजों थांनायखौ मोजां नुहुरदों मानो नोंथांमोना साननानै नाय नोंथांमोना गावनि खर'खौ एसे खर'खौ एसे बाहायनो नाजा मानोना गथ'आ जे नोंनि थाखाय एसेबांखिनि गाबदों खाराव मारावनो बिमाखौ नायगिरदों गथ'आ एसेबांखिनि खाराव मारावनो गथ'आ जेसेबांखिनि गाबदों बैफोर नोंनियाव गोलैजोबगोन मानोना नों बैफोर पापखौ रुजुननांगोन आरो मा दिनै हौवाया एसे एनै नोंजों नांलायदों खमलायदों होननानै नों हौवाखौ गारनानै गुबुन हौवाजों नोङो संसार जाहैनो मोजां नुदों नाथाय बै संसारा मोजां जानाय नङा मानोना जोंनि बर' हारिखौ गुबुन हारिनि हौवाफोरा मोजां राव बुंनानै बिथांमोना लांनानै सोरबा फानहैजादों सोरबा मायावबा दोनहैजादों सोरबा मायावबा गाज्रि हाबायाव लांजादों नोंसोर बेखौ बुजिनो नाजा गुबुननि गोदै रावाव बुंनायाव गुबुननि रां रुफा देखायनायाव गावनि गोसोखौ हेगारसारनो नाङा नोंसोर मालाबाबो आं बेनिखायनो बुंनो सानो नों सासे हाबा जाखानाय हिनजाव नोंहा सासे गथ'नि बिमा नोंहा एसेबो साननो रोङासै गावनि गथ'खौ साननो रोङासै गावनि बिमा बिफाखौ साननो रोङासै नोंनि थाखायनो नोंनि बिमा बिफाया नोंनि न'खरनि जाथि बाय बाहागिया गामियाव ओंखारनो हायै जालांगोन नों बेखौ सानदोंना नों बेखौ सानग्रोनांगौमोन नोंनि बिमा बिफायाबो नोंनि थाखाय मुलुगाव ओंखारनो हायै जागोन नोंनि न'खरनि बिदा फंबायाबो ओंखारनो हायै जागोन आरो नोंनि गथ'आबो सानसे जेब्ला देरगोन अब्ला बिथाङाबो लाजिनाय मोनगोन दिनै नों बेखौ साननांगौमोन गथ'आ नोंखौ बेसेबांखि नागिरदों आं नोंखौ खावलायो बिनानाव नोङो सासे गथ'नि बिमा नों गथ'नि मोखांखौ नायनानै नों फैफिनगोनखौ आं नोंखौ आसा खालामो जाहाथे नों गथ'खौ सान नोंनि हौवाया गाज्रि जानो हागौ नोंनि गथ'आथ' गाज्रि नङा नोंहा गथ'खौ साननांगौमोन नोंनि हौवाया नोंखौ रायदों होननानै बुदों होननानै नों मालाबाबो नोङो गथ'खौ गारना थानो नाङा आरो गथ'आ नोंनि आंगोनि फिसा गथ'आ नोंनि आंगोनि नोंनि गोरबोनिफ्राय जोनोम होनाय सासे गथ' नों बेखौ सानग्रोनांगोन बिनानाव आं बेखौनो खावलायनो सानो जोंनि बर' बिमा माहारिफोर गासैबो जोङो बिथांमोनखौबो बिथांमोना गाज्रि जादों होननानै जों मालाबाबो गाज्रि लामायाव थाबायनो जों दासान जों अराय सम जोङो सैथो लामायाव थाबायनो सान जों मोजां लामायाव थांनो सान जों गाज्रि लामायाव मालाबाबो थांनो दासान आंनि उन्दै बिनानावमोन आरो लोगोसेयैनो जोंनि बिदा फंबाय गासैबो जों मालाबाबो गाज्रियाव जों थांनो नाङा जों मोजां लामायाव जों थाबायलांनांगोन जों गावनि गोसोखौ जोङो दुरबल खालामनानै लानो नाङा जों गावनि गोसोखौ जों दाद खालामनानै लानो नांगोन जोंनि बर' बिमा माहारिया मा जाहोननि थाखाय गुबुन हौवाजों खारलाय मालाय जाबाय थायो मानोना जोंनि बर' बिमा माहारिखौ रां रुफा देखायनानै गुबुन हारिया गोबां प्रप'ज खालामो आरो जोंनि बर' बिमा माहारियाबो बुजिनांगोन गुबुननि रां रुफा देखायनाया मा गुबुना जोंखौ रां रुफा होनाय माने जोंखौ मा खालामहैनाय बेखौबो साननो हानांगोन मानोना जों दिनैहाय जोंनि बर' बिमा माहारिया खायसेया रां रुफा नुयोब्ला गावनि गोसोखौनो हेगारसारजोबो जोङो रां रुफा नुमालाय मा जोंखौ रांजोंसो जों फानजागोन जोंखौ फानगोनसो बिथाङाबो बै रांखौ मोननाय मानोना गुबुनखौ फाननानैसो बिथाङा रां लानानै दिनै आंखौ नंनानैबो आंखौ फानहैगोन नों बेखौ साननांगोन मानोना जों रां रुफा नुब्लाबो जों गोसोखौ सिफायथारनो नाङा जों मालाबाबो जों गावनि गथ'खौ साननांगोन गावनि हौवाखौ साननांगोन जों बिमा बिफाखौ साननांगोन थिग बेफोरबायदिनो आं खावलायनो सानो जों गुबुनजों मालाबाबो गोसोखौ हेगारनो दासान आरो जों गुबुनजों गोसोखौ गोरोबलायनो जोङो दासान जोंहा बिमा बिफा दं जोंहा गथ' गथाय दं जोंहा बेखौ सानग्रोनांगोन हौवा गाज्रि जाबालाय मा जानो गथ'आ गाज्रि नङा बेफोरखौबो जों साननो नांगोन जों गासैखौबो सानग्रोनांगोन जोङो मोनसे लामायाव थाबायनोब्ला जोङो उन सिगां सानग्रोनांगोन आं बेयाव थाङोब्ला मा जागोन बेखौबो जों सानग्रोनांगोन आं बेनिखायनो खावलायनो सानो जोंनि गासै बर' हारिनि आंनि बिब' बिनानावमोनखौ जों जाहाथे बेफोरबायदि जाया जों गावबा गावनि बिमा बिफानि जों खोन्था मानिनानै सोलिगोन आरो जोङो हौवाखौ गाज्रि होननानै जों सोदोबथारनांगौ बे खोथा नङा जों गासैबो गावनि गोसोखौ खोन्थानांगोन बिथांनि फिसाजोखौ साननानै नाय बिथांनि फिसाजोआ गावनि बिमाखौ नागिरनानै बेसेबांखिनि गाबदों गोसोआव गाबदों दिनैहाय
गोसोआव भाबिखांनाय फैदों बिथाङा गावनि बिमानि थाखाय बिमाया जेसेबांखिनि गथ'खौ रायनांगौ अब्लाबो गथ'नि गोरबोआव बिमानि अननाया गोबां थायो। बेनिखायनो आं खावलायनो सानो गावनि बिमाखौ गोसोखांनानै जाहाथे नों बिनानावा नोंनि फिसाखौ गोसोखांनानै नों थाबैनो फैफिनगोन आरो नोंनि गिबि हौवाजों गोरोबनानै संसारखौ जाफैगोन आरो गथ'खौ नों गावनि गोरबोआव लानानै अरायसम संसारखौ जालांगोन। आं बे खोथिखौ खावलायहरो। जै बर' हारिनि